logofer, welcome back to my channel Baidi mwiya abir. नैबे समाव आं नोंथांमोननि सेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय सो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय सो दिनै आङो नैबे समाव आत्रेघाटआव दंफैयो दिनै जोबथा दुर्गा फुजा दा नैबे समाव आङो मुर्ति गारनायखौ नोंथांमोननो नैबे समाव आङो देखायनो नागिरदों आरो नैबे आत्रेघाटआव बेसेबां मानसि जायो बेखौबो आङो नोंथांमोननो नैबे समाव आङो देखायनो नाजागोन सो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांथारो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय बिराद सान्दुं गोसा लोगोफोर दा जोङो नैबे समाव एसे साहायाव जोङो जिरायनानै दङ नैबे समाव आंजों लोगोआव दङ नैया लाम्बुबो दङ लाम्बुना लाम्बुखा बियो जागासिनो दङ लोगोफोर नैबे समाव दुर्गा फुजाखौ जानो थाखाय गारियाव दैखांगासिनो दङ बिराद मानसि लोगोफोर हाबनो हाया बिथोराव आङो एसे हाबनो नाजादोंमोन बिथोराव नाथाय हाबनो हायासै आङो बिथोरफोराव थेवब्लाबो आङो नोंथांमोननो नैबे गारियाव दैखांनाय दृश्य बेखौ आङो नोंथांमोननो नैबे समाव आङो एसे देखायबाय
नै लोगोफोर गारियाव अलरेडि दैखांबाय अलरेडि मुर्तिखौ दैखांनानै लांबाय दा बावैसो दा जोङो नैबे बाजारसालियाव जोङो एसे गिदिंनि नाय नोंथांमोना गोबां मानसिफोर ओरैबायदि मानसिफोर लोगोफोर नाय नोंथांमोना वाह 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 बिराद मानसिफोर लोगोफोर नै रायख'लायनो हायो दा जोङो नैबे समाव फैबाय जेथिया जोङो माबा मोनसेसो जोङो जानानै लानोसै नै अजयजों आंजों सोब गुबुनारि गोजा बेयावहाय बर' मानसिखौ बारा नुनोनो नागिरा नै बिथिंजाय गासिबो बिबारनि दखान गोजा ओरैजाय दैया सिख्लाफोरनि देलायग्रा मुवा गोजा एसे मोनाहांबाय लोगोफोर लोगोफोर ओरैबायदि गरम सेस माने सिङाव गोलोमजोब्बाय दा नै एसे सिं सिं एरसोलांनाया बायदिसिना नांजोब्बाय सिन्दुरानो गस्लाफ्राव गासैयावबो नांजोब्बाय आंनियाव बिराद गरम बे फुजायाव दा मानसि जादों नालाय दा बेयावहाय बांद्राय गोबाव थाजाबाय थानाय नङा बिराद गरम मोनजोब्बाय सिङाव गस्ला गिन्दिया गासैबो सिजोब्बाय दा जोङो एसे सकथिंजाय जोङो हान्थिलांनो नागिरदों आरामसे साहा लोंनानै जोङो न' फारसे जोङो हान्थिलांनोसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होयो बेनि थाखायबो आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय स' बाय बाय लोगोफोर